लाबाय बायबा माबायदि जागोन ने दावराव जाजोबखागोनदां ओरैबायदि भाइरेल जालायखागोनदां दा बायदियाव ना बे फिल्मसआ जुदि रियेलाव आरोखि दस्राजों हाबा जानांगौबा ओरैबायदि जेनेबा भाइरेल जाखाबाय लावदुमजों ओरैबायदि मथामथि दा बायदियाव नागारनानै दस्राखौ लायोबा मथामथि मास मोनसेसोआ दावराव जागोनदां ना ओरैबायदि बखिलायबाय थानाय इउटुबावनो ओरैबायदि जागोन बायदि मोनो आरोना दाथ' आं बेखौ दानै होनायाव ओरैबायदि रियेल बायदि नुखायोना ओरैनो केमेरा खेबग्राफोरखौ होआलासिनोबा ना एकदम रियेल हिनजाव गोदान साइज एकदम हौवा मन्दप थन्दप ओरैबायदि माबाखा नालाय मालायनि माबायाव खालामखानाय नालाय ओरैबायदि क्लियार नुखादों आरोखि जेनेबा आसरितसो मोनगोन सोरबा क्लिप फिसा फिसा खालामनानै होयोबा दाबो आं बे भिडिअखौ नायनो जेनेबा आंथ' केमेरा अब्लाबो माखौबा दानै होदों नालाय नायलुनसोरो आंथ' जि मिनिनो ओंखारखादों रियेल एकदम बार खालामनांगौ आरोखि ना खनबैसे खुलुम जादोंथाय बे माबाया एक्टरा थैगौ आरो बियो दानबावदोंसोदां भिडिअखौ ओमफ्राय नङाबाथ' खननै खनथाम खुलुमनांगौ जानाया बावसो नुदों मेरला खुलुमनांदोंदां मालाय बेयासो बार खुलुमजानो 그냥 그 마늘이가 마늘이